satellite rights, building construction, equipments, नाना रोखोम इन्जिनियार केमेरामेन लाइटमेनफोर हाबि जाबि थानांगोन बिदिनो 100 crore साइड जागोनलां एफा फैसा नांगौ किडनि फानांगौखौथ' बादो आसुगुर बिबु थिबु फानब्लाबो माथो आगार मोननाय नङा बारबावगोनसो औ हेलौ ओइ सिंगार सार बहा गोमाखो फै फोथार खाथियाव फै बबे फोथाराव रा गार्लस स्कुल खाथियाव आं गार्लस स्कुलखौ मिथियाना मानो मिथिया जाखो बे नोंसोर बल जोग्रालाय माथो जाखो ए बिदि होनब्रा गार्लस स्कुलालाय मोननै ना फै बे बर' गार्लस खाथियाव फै होनबाय दे सार फुथुला बायदि जानानै था एसेबो दादोर गथ' आच्छा आंनि खामानियानोथ' जागोन ना जाला जाखो जागोन सासे एरेन्जार दंबावो बङाइगावआव बिजों रायलायहरनायनि सफैबाय औ ओइ सारमोन मारै दं मोजाङैनो दं लामाखौनो आन्दायबायमोनलां ओमफ्राय फंबाय नोंखौ नुथारला माथो आं बिदिनोसै नामा जेरै मानसियाबो एरै आच्छा ओमफ्राय मा इन्ट्रेस्ट होनामोन नों बाहागि ए मा रेकर्डिं आरो भिडिअ बानायनो नागिरदों नोंसोरलाय बेखौसो सोंनो फैदोंमोन आं सिम्पोलसोलै MP3खौनो माथा बारायगासिनो आंथ' बारा मिथिया आं सानदोंमोन आरो आंबो खामानियाव लोगो लाफानोसै नामा लोगो लाफानो माने आं बुजियासै बिदिनो एक्टिंफ्राव चान्स मोनगोन नामा उन्दैद्राय नुगोनदां नोंखौ एसे मेकआप खालामबा जाया होमबा बिद्दाबो मा एलबाम बानायनो नागिरदों एलबामसोलै ए आंखौबो सोफादेरदोब्रा नाथाय नोंखौ मायाव लाथावथाव आं एक्टिंआव इन्टारेस्ट दं आं गानाव एक्टिं खालामगौमोन आरो बेफोर उननि खोथासै नाथाय बाजेटआसो जादों दा नोंसोरसो मा सानो आं भिडिअ'बा एसे होगौमोन आरो बेसेबां बिदिनो 10,000सो नाथाय आंखौसो समायगोना समाया जाखोथाय बेबो मोनसे टेनसन नोंनिसो प्रजेक्टआ आंलाय डिरेक्सनल'सो आं गान खनोब्ला आरो नों भिडिअ बानायबा I think it's not a great matter नों एक्टिं खालाममारगोनथ' औब्रा आंबो इन्टारेस्ट दं दा नोंसोरसो मा होनो आंनाथ' खामानिया जाबानो जायो नाथाय नोंखौ एक्टिंआव लाबा एसे बखिगोन नामा मानसिफ्रा मानो बखिनांगौ जेब्ला आं फिल्म गागोन ना अब्ला स्ल' मसनाव ओइ र' जायासै लाफिनि ओइ केमेरा फै ओरैबायदि डेन्जार जागोन ना आंनि थाबायनाया ओमफ्राय गुन्दाफोरखौ हैया है ओरैबायदि डायलग होगोन आं गुन्दाफोरखौ नोंनि बे सिन नाम्बार 1 शट नाम्बार 1 टेक 1 एक्शन ओइ थाबलै सान्दुं गोसाथार मोजाङै जोब्रा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 ओइ गान्द'लाखौ फंक्सन बुथारदोंलै आइया लेंहरगासिनो थाब थांनांगौ बार' ओइ 13 बुजायो नामा गोदाव सोराव बुजायाल'सो गोलैयो नामा सार बाथारबायलै बोरै जानांगौब्रा बिदिबा गोदाव सोराव नो नै बिदिबो गोदाव सोराव आंखौसो फल' खालामबायना नोंसोरो अबाव फैसा नुखोब्रा थांदो Mr. Beautiful, yeah. I am Mr. Beautiful. मा होनबावनो बर' सिनेमाबाथाय बिदिनोसै सिनेमायानो फ्लप जागोन माथो बिदिब्ला उन्दै गेदेर एखेसोलै माथो फ्रियावसो नायजोबखायो मानसिफ्रा जोंल' थिग जाबानो जाबायना दे नोंनिसो प्रजेक्ट आंलाय लोगोखायसो फ्रियाव डिरेक्सन होनो नागिरदों दा नोंनि फार्स्ट टाइम कादा डिरेक्सना एसे मोजांखौनो होदो लासै मुंदांखा जाबा थाखायाबो फैखागोन नङा होमबा थांखि लाखाबायब्ला सिरियास होलायदो दारिखौ हनानै ला फंबाय एसे रज'नायनि नङाब्ला मानसिफोरजों बखिजागोनलै जेबो नङा रंफोरखौनो फुननानै लालाबायगोन आं बिदियाव
मा हिर'फोर मा बे दखानावल' लोगो मोनबाय थायोब्रा नोंसोरखौ बेलेग लकेसन गैया नामा मा हाबा लाबाय नामा नोंलाय अ सरि नोंसोरनो खोन्थानोसो बावदों नैबेनो नोमबाजैया नामा काजलि ए दे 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 जाबाय जिराय मानो ओंखारखो जिरायफिन बिसोर बायदिनो हिन्थि ओमफ्राय गायो माथो जाखो सिनायनानै लाखा लामायाव लोगो मोनब्ला साइड हो मिथिबाय दे कंग्रेचुलेसन्स आं मिजिं दाखौ सिनायासै सोरखौ अ बिसोर सानैया नैबे बर' फिल्मनि डिरेक्टर जानो नागिरनाय खामानि गैया आरो बे अमा थावख्रिया सिंगारबावनो दाबो दोंसेबो गानखौनो हगारनो हायाखै साख्रिखौ बेसेबां बायखो माथो डकुमेन्टसफ्रानो डुप्लिकेट गोजानो नोंना मा मेगन साखो नामा हायाखैलै मेगन सायाखै थुलुंगास मा आन्दायबाय नामा नोंनि गाना दाबो ओंखारा माथो नों हाबा लाग्रोदो बे दिनाव बे रिलिज खालामसै मेथाइखौ आंनि हाबायाव बे नोंनि मेलेले बोरमा गारां मेथाइखौ दामनानै आलासिफोरखौ सिगिनो गोसो गैयालै आं आयौ सना एफा गाज्रि खनो नामा बियो आं साबसिन हाबावो जों सानैखौ नोंसिनि एलबामाव एक्टर एक्ट्रिस खालामनो लांफैदो अ सरि गाया माथोसै आं नोंसिनि जायाफ्रामा बर' एलबामाव खेबनायफ्रानो जाया गाजा फाजा सना थाब थौदो सान्दुङा गोसाथार र' बेबि दसेबाव देलै दे थांदो बाजैया लेट जागोननो होखारगोन ना माखोब्रा जिखुनु सुबुंस्रिनिफ्राय साबसिन दा बरिया बरिया माला नोंना ओइ अमा थावख्रि काजलिया नोंनिफ्रायसो गोजौसिन माथो सोरबा थिफ्रिफ्रि अमा थावख्रि गुन्दिखौनो नागिरनानै लादोलै नोङो दे जावबाय था ओइ मेजिं स्टार्स थस न'आव थांसै खामानिफ्रा लेट जागोन थस औसलै सोरखौ बास मानसिस जागोन बायदिसो मोनबाय आं औसलै बेरफुङास बास फैगौस इसोर मा रायलायनाय जाखो बे सना जालायबाय नोंसिनि थासथुस फाथासुसफ्रा थाथ' गोदाव सोरावफोर बाय बाय सोरनि फिसाजोखौ फथायखोब्रा बेलाय फैसा दं मालाय बुजिदो मानसियानो सैमा फाग्लासो जाबाय खालि जावनायल' जाथिखौ फाननानै जाग्रा साला औलै एम्बुसो सापर्टथ' होखाया बखिनायल' गावबो हाया मालायखौ थुलुंगा होआ जोगोनारा मालाबा मानसि जागोनसो बे आंजों साला सुबुंसिखौ रुजुनो फैग्रा महर बासिनानै जाग्रा साला कलेजावथ' खालि बेग थाल गैया बियो खर'आवबो जेबो गैखाया थोस रायखुमानायसो जाबायदांलै जोंना औलै नङाब्ला थोस औ थु हिनजाव बादि थौ न'आव थांसै खामानियाव जिरायफिनसै सुबुंस्रि ए आयंसो ए माथो डिरेक्टर बाबुसो फैदों लायो फै बाव जिरायफै खुलुमबाय आयं जिउ गोलाव जाथों माब्रै दं मोजाङैनो दङ जिराय माथो जाखो नोंसिनि सिनेमाया माथो दाबो जाया जागोन आयं जागोन लासैनो जागोन बोरायलाय लांसिगोनसो नोंनि समान फरायनायफ्रा साख्रि लानानै हाबा जालाय लांजोबलाय ओमफ्राय नोंहा गोदाव सोराव लामा आन्दायबाय थानोसै लामा आन्दायाखै आयं लामाया दासो ओंखारहांदों मा गोदाव सोराव सिनेमा लाइन बिलाय ना नायजाथावो ना बले गरसे गरनै थाखा फैसाखौनो खामायो नोंखाय बाखायनिसो बदनाम मा होनबावनो आयं दा थांखि लाखानायाव खामानिखौ जाफुंसार होआब्ला मानसिफ्रा आंखौसो मिनिगोन बुंगोन बे मिजिङा गोनो गोथो मानसिसो गोसोबायदि खामानि सोलायबाय थाग्रा होनना जुबान गैयै होनगोन लाब गैया आंथ' होनखाबाय साख्रि गैयाबा हरा हाजारखौ बुजिबाय जाम्बा बिमानि बुंनायफोरखौ खोथाला नङाबा उनाव फस्थायगोनबो ए सफैबाय ए औ ओमफ्राय फरिखाया माब्रै जाखो मोजाङैनो होबाय पास जाबानो जाबाय पास जायाबा कलेजनि फिसखौ हरफिनाबा गगोन नोङो साहा फुदुंसै आहा दाउज्रोमा थङालि बङालिनो दे ओमफ्राय आयं मा न'फ्रा लुजोबला खामायनानै होफैदो नोंथ' माथो थाइसेखौनो खामाया माबा सोरबा गथ'फोरजोंसो नाङा फाङा फिसा प्रजेक्ट गान बाजाना मावदों होनना खोनादों आं बिफाङा लासै लासैसो देरलाङोलै आयं र' गासिबो जाजोबगोन नोंबो गेन्द्राद्रा एक्ट' लानोसै
डिरेक्टरसोलै आयं सोरखौ गेन्द्रा होनखायो आंखौनो होनदों गेन्द्राखाना नोंलाय बेलाय खामानि गैयै डिरेक्टरखौ होनदों आं थाखि लादो जाम्बा एफा मोजां गथ'आ गोदाव सोराव जायो नामा दे लोंदो गेन्द्रा बाबु स' थुलुंगा मानो फैसा नांगौ जादोंमोन माबाफोर बिपद जादों नामा नङा आमाय आंनो नांगौ जादोंमोन पार्सनेल खामानियाव वाट पार्सनेल खामानि थुलुंगा ए आमाय आं दोंसे एलबाम आइ मिन दोंसे गान बानायनो सानदोंमोन अके आइ सि ओमफ्राय नोंसोरबो बे प्रजेक्टआव दं नामा औ सार बेबो क' प्रडिउसार ओमफ्राय आं डिरेक्सन होगोन अ माइ गड एफा उन्दैनि प्रडिउसार आं सानो मा नों माबोरै प्रडिउसार जाथावथाव नों नोंनि आथिङावनो गसंनो हायाखै लजिकेलि प्रडिउसारा नोंनि फादारासो जागोन सार आं एक्टरसो जागोन बे एलबामाव अ माइ गड एफा उन्दैयानो एनिवेज मा नाम एलबामनि नामा थुलुंगा ए आमाय नामखौ फाइनाल दोनथ'नाय जायाखै आरो दोंसे मेथाइनि थाखाय मा नाम दोननो स' नामानो फिक्स जायाखै इन्टारेस्टिं नोंसोरनि प्रजेक्टआ टाइटेलानो फिक्स जायाखैबा नोंसोरनो सानना नायदो इउ केन इमेजिन खोथाया बिदि नङा सार माने बिनि खोथा बुंनाया जाबाय खामानि आवगायबाय थायोब्ला होमब्ला फिक्स खालामनाय जागोन आरो दासो फार्स्ट टाइमखा सार स' एलबाम बानायनो नागिरदों मा प्रफिट दं थुलुंगा आइ मिन बिजनेस लेभेलाव बेसेबां फैफिननायनि आसा लादों एक्सुवेलि आमाय रिटार्नथ' जाया बर' मिउजिक इन्डास्ट्रियाव एलबामफोरखौ ओरैनोसो बानायो दा आं पपुलार जानो थाखायसो एलबाम दोंसे बानायनो नागिरदों नोंबो एक्टिं खालामगोन नामा आंनि आन्डारस्टेन्डिंआव नोंसोरनि प्रजेक्ट लानाया एसे भुल दं माबायदि बुल आमाय एस इउ केन सी प्रफिट गैयालासिनो खामानि लायोब्ला लस जायो आरो जेब्ला लस जायो होननानै मिथिखानानै फैसा गारोब्ला बे इडियट खामानिनि स्टाइलसो नङा होमबा सार नोंनि बुंनाया नंगौ नाथाय मोनसे गोदान प्रडाक्ट एबा जिरादखौ पपुलार खालामनो थाखाय एडभार्टाइजमेन्ट होयो जेरै पस्टार बेनार टिभि एडभार्टाइजमेन्ट रेडिअ निउस पेपारफ्राव सदा थुलुंगायाबो गोदानसो जाहैबाय बिनि थाखायनो गावखौनो इन्ट्रडाक्सनल' लाग्रोनो नागिरदों सार फैसायाव रिटार्न जायाब्लाथ' जेबो लाब गैया आरो बर' फिल्मनि इन्डास्ट्रिनि अबस्थाया जोबोद गाज्रि दा आरो दाथ' टेक्न'लजिनि बोथोरबावसो मोनसे क्राइसिस जानानै दं मा क्राइसिस आमाय नोंथ' जेबो खबरखौनो लाया आंथ' मेनल' खोनालाबायो माबा पेन्डेल सावजानाय मानसि बुजानाय केसेट थाबथानाय पर्दा हासिजानाय बदनाम जानाय नाना रोखोम खोनाबाय थायो नोंसोर बुजिखाबाय आं मा बुंनो सानदों बेफोरथ' माइनर केससो मानसि बुजानाय पेन्डेल देख्रुबजानाय बेथ' माइनर केस नङा बेथ' सिरियास खोथा एनिवेज थुलुंगा आं नोंखौ मिनिनो ओंखारबाय नों हायोब्ला IAS नङाब्ला आं बायदि प्रफेसारनि लाइनखौ गोसो होदो दा आमाय बे लाइनखौ गासिबो मुंख'जोबनांगौबा मा जानांगौ गुबुन हारिफ्रा मालाय देरहालांजोब्बाय लं रानाव येस इनडिड जों फल' खालामलांगोन नाथाय सिटुएसनखौ नाय उइदाउट प्रफिट फैसा गारनानै मा लाब दं जुदि नोंनि फार्स्ट प्रजेक्टआ फ्लप जायोब्ला मा जागोन एनिवेज आमाय जों आवगायनोसै खोमा जोंहा गुबुन जायगायाव खामानिबो दं थुलुंगा नों आंखौ गाज्रि मोनबाय नामा मानो गाज्रि मोननांगौ जाखो आमाय बेखौनोथ' स्ट्रागल होनो दे नोंसोर नाजानायखौ नायग्रोदिनि नाथाय आं फैसाखौ हरनो हानाय नङा इट्स अ वेस्ट अफ टाइम बिदि फैसाखौ बरबाद खालामजाया बुजिबाय दे होमबालाय थांलायदो दे होमब्ला थाथ'दो आमाय लासिंसिं खालामबायलै नोंसोर आंखौ जाम्बा मानसिनाव लाबोनानै थुलुंगा माबादि मोनखो बखिजानानै ओइ ब्र' एक्ट्रेसनि टेनसन जाबायलै माथो नागिरबाबो मोनला औलै एक्ट्रेसखौलाय बबेहाय मोनलाबायनो बे मुंसारजों काजलिखौनो लानोसै नामाब्रा भिडिअ'आव अफार होखादों जेराव थौस बिसोर सानैखौ एक्ट्रेस एक्टर लानांगौब्ला Darling, darling, नोंखौ गोसोखांब्ला Darling, darling, नोंखौ सानोबोला गुरलुब गुरलुब मोनो बिखाया जायो आं उसाव बादाव Darling, darling, नोंखौ गोसोखांब्ला Darling, darling, नोंखौ सानोबोला
जानाय नङालै फाल्थुसो जाथारगोन माथो हिनजावाबो गिलु फालुखा आयु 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 मानसियाथ' लाजे बेलेगखौ नायनोसै नोंसिनि लकेसनफ्रा मा दामि दामिथारलै एक्टरफोर बिनिफ्राय साबसिन मा लकेसन नांबावगौ नोंनोलाय नुवाखै नोङो औवा बागान बिफां लाइफां फलन्थ बारि बिसिबां नायनो समायना रमायना भाई नोंना गाना मा जाखो माथो खोनानो मोनाखिसै गाना जानाया जाबायलै नाथाय एमबिट्रिया रावनाव सोलिया खालि आंनावल' दाम जायो होनो बानायखाय बिदि बुंबाय आरो नोङो नालै नों गेसाव गानखौ मालानिफ्राय सिंगार जानाय नोंलै जायाफ्रा मालाय नोंजोंलाय बहा हानोब्रा बोसोनानै बेलखौ खननानै आं खनदों होननानै बुंग्रासो नोंबो मा जावखो नामा नोंसोर सानैनिफ्राय साबसिन खननो हायोथ' आङो देलाय खननानै देखायलाय दे नोंसोर खनग्रो देब्रा नों खनग्रोब्रा आरे दे नों खनग्रो दे आरे नोंसोर सिंगार जानो नागिरदों ना नोंसोर एमपिट्रि बानायनो नागिरदों खनग्रोबानो जाबाय ना माथो नों साबसिन खनो आंनिफ्राय आरे नों खनग्रोब्रा ओइ बेटा Simang dongo habila dongo जोंनि गोरबोआव जाफुंहोगोन जोंनि मिजिंखौ हेंथा दङ जेंसि दङ जोंनि लामायाव सोरखिनानै जों देरहागोन सानसेब्लाबो गानवाला नों आंखौ होनबाय था जोंखौ जावबाय था समा बयनिबो फैयो गानवाला नों जोंखौ होनबाय था जोंखौ जावबाय था समा बयनिबो फैयो जानायनि हिमालयानाव लेंग्रा जानो आगान सुरखो जेबो मोननाय नङा जेबो गैया लामासो आन्दायहैगोन उसावादाव फागोला सोजालांगोन सानैनो जब्रा जागोन लेंग्रा जागोन नोंहा मा नांजादों जब्रा जागोन माखौथो गोब्राबदों हब्राबाय थादों जाफुंहोखागोन थांखि जोंनि लाखिब्लाबो होबथाब्लाबो सौसिलांखागोन लाखिब्लाबो होबथाब्लाबो सौसिलांखागोन फाग्ला जादों नोंहा मा नांजादों लान्थ' जागोन नोंहालाय माखौथो खर' सादों टफि हमनानै जों आवगायगोन लाजिनानै थायोब्ला खाजिसो गोमागोन लाजिनानै थायोब्ला खाजिसो गोमागोन गोनांथि गैयि बेसेन गैयि नोंसोर सिमाङा खामानि गैया ओंथि गैया नोंसोरनि मिजिङा मुलाम्फा गैया फोथायजाया नोंसोरनि हास्थायनाया दुखु नांथाव अन्थाव बाथाव जोबस्रालांगोन नोंसोरो गोदाव सोराव गोनो गोथो अबस्था जालांगोन नोंसोरो जोंख्लाब जोंख्लिब मायाजों बुंफब
डिरेक्टर जागोन आं सिंगार जागोन मुंदांखा जागोन जों सानैजों जारिमिन नेरसोन जों दोनलांगोन बे मुलुगाव फिल्म बानायगोन आं मेथाइ रोजाबगोन हारिमुखौ लोगोसे जौगाहोगोन गुबुन हारिफोरखौ जों जुजिलांगोन जेब्ला जों थैलांगोन अब्लासो गोसोखांगोन जोंनि थांखिया ओरैनो नङामोन जेब्ला जों थैलांगोन अब्लासो गोसोखांगोन जोंनि थांखिया ओरैनो नङामोन आच्छा ब्रादार नों बर' फिल्म आरो टेलिभिजननि हिस्ट्रिनि बागै माबाफोर एसे मिथियो नामा औ दायनायानो फार्स्ट मसन पिक्चारमोन 1984 आव जादों बेयाव मिस्टार गणकान्त बसुमतारी लिड रल गेलेदोंमोन बेखौ लिरदोंमोन मिस्टार कमल कुमार ब्रह्मआ बर'फोरनाथ' टिभि चेनेलथ' गैखाया जाहैबाय होनबाथ' फार्स्ट सिरियेलबोथ' ओंखारखायाखै जाहैबाय खोमा ने सोर बुंदों हो नेरसोननि हसिख्रावनाय दूरदर्शन 1995 मायथाइयाव बानायजादोंमोन बेखौ लिड रल खालामदों मिस्टार गणकान्त बसुमतारी फार्स्ट बर' फिल्मा जारिमिननि कंकुर्सो नङामोन दा आं बिदिसो खोनादों बेखौ रामफल बेल एबसुनिफ्राय रिलिज खालामाखैमोन दा नङालै दायनाया जाहैबाय मसन पिक्चार जारिमिननि कंकुर जायनि थाखाय मिस्टार गारलाबाथा बसुमतारी हाब्रुबारिनिया फेमास ब्रा ओमफ्राय बे आलायारन सालायरनफ्रालाय माथो जाखो आलायारनआ जाहैबाय फार्स्ट पिक्चार फिल्म फार्स्ट नेशनेल एवार्ड देरहानाय राजत कमाल 1986 जोंनाव मथा मथि मोननै फिक्चार फिल्म दं जायफोरा नेशनेल एवार्ड मोनदों मोनसेया जाहैबाय आलायारन मोनसेया जाहैबाय हाग्रामायाव जिनाहारि 1996 मोननैखौबो सार गेदेर मिस्टार जोंथ' बड'सायानो बानायदों इफोरखौ बाद होदोलै हिस्ट्रिफोरखौ मानो गोसोखाङोब्रा ओरैनो इफोरखौ र'नो हाबखाया नों बर' सावथुननि एक्टर जानो नागिरनाया गावनि लाइननि हिस्ट्रिखौनो मिथियाब्ला माबोरै जानांगौ जाखो गाब्लानो एक्टर जायो बेथ' नङाना एसे मोनथिनांगौबो जिखुनु आसोलफोर गाबोन नङाबा समफोर आवगायनोसै नामा बङाइगावआव एरेन्जाराबो फिक्स जाखाबाय जेब्ला सिन्था दा खालामलै थांनाय फैनाय जानाय लोंनाया आंनि सायावनोसै बि 10,000आलाय मासै नांगौनि बाराखौनो गारबावगोन आंहा एक्टर जानायनि खोथा दंना औ बिदिनो जाथोंसै नोंसोरबो न'आव थांलायदो आंहाबो टिउसन फोरोंनायनि समाय जाबाय दा नङाबा गथ'फोरनि बिमा बिफाजोंसो बखि जालायगोन औ दे आंखौ इन्साम नुखायो दा दे नुखायो नोंखौ दे बिदिबा गाबोन नङाबा समफोर थांसै बङाइगावआव लागाव बङाइगाव फाग्ला फाग्ला दा होनबाय थालै खामानिया साक्सेस जाबानो जाबायलै एसे खमफ्र जाबा मोजां जागौ जागोन सिन्था गैया गासिबो जाजोबगोन स्पर्ट्स गारि बायनांसिगोन खोमालै ओइ बाहागि थांगासिनोलै नै दे फै आं नेगासिनो नै ड्रागन मोनबाय होन ड्रागन मोनबाय ड्रागन डाइरेक्ट फै दे ओइ सौहैनोसैलै माथो ए मेथाइ नायलाय लामाखौ माबायदि बारसुदों होख्रेमलाङो नामा चिरां उदालगुरियाव आं फेमास मिस्टार बिरफुं आं मिस्टार बिरफुं अट'ग्राफ मिस्टार सफैबाय नामा सफैबाय मिस्टार बिरफुं स्टुडिअ'निया माथो गामियाव सफैखो जानो मिजिंबा माथो बिराद गोबावनि उनावसो मा होनबावनो बिदिनोसै ओमफ्राय बे सिगां प्रजेक्ट मावनाया बोरै जाखो माथो जेबोखौनो खोनादिया बिदिनोसै आरो माथो होनबावनो सानैबो सिंगारानो गोसोथोलायनानै खारनानै हाबासो जाहैबाय माबोरै जाबावनांगौसै बिदिजोंलाय माथो जेरावबो बिदिल' खोनासै जोंखौबो बिदियावनो सन्देस खालामसिगोन माथो थुलुंगा माथो स्टुडिअ'आ बिदि जायोमोनलाय माथो दावदै खल्था गोजासो बेयाव जों रेकर्डिंखौ खालामा बेयो ओरैनो एरेन्जिं रुमल' आं ओरैनो रिभार्ब साउन्ड होननायफोरखौ दाननो थाखाय आं बेखौ दावदै बिखुंखौ लागायदों जों बाहेरायावसो खालामो फाइनाल रेकर्डिंखौ जों बेयाव ओरैनो एरेन्जिंल' खालामो मिजिं प्रजेक्टआ सोरनिमोन प्रजेक्टआ सरि आंबो इन्ट्रडिउसखौनो होनो बावलायलांबायसो नैबे बिथाङा थुलुंगा बिथांनि प्रजेक्टआ आरो नैबे क' प्रडिउसार हेलौ बिरफुं महिलारि हेलौ थुलुंगा हेलौ बिरफुं आम सोरांसा and he is my friend keyboardist Derasar. This is my small home setup studio. बेयावनो आं मिउजिकखौ खालामो
आदसा थुलुंगा होनदोंमोन नामा माबायदि नोंना प्रजेक्टआ बिदिनोसै बारा वेस्टार्नबो नङा आरो बारा क्लासिकेलबो नङा आरो आंबो बारा माबा गैयाथ' बेनि बागै बारा एक्सपिरियेन्स गैया दा फार्स्ट टाइम नाजादोंसो अ फार्स्ट टाइमसो दे जेबो नङा आदसा सार आदा मिजिङाथ' बाजेटखौ 5,000 होननानै खोन्थादोंमोन दा बेखौनो सावरायनो सानदोंमोन दाथ' 7,000 खरि सोलिगासिनो दा नोंसिनि सायावसो मा दाम होयो जुदि मेनुवेल दाम होयोबा खरसा एसे बारा थांगोन नोंसोरा दा टटेल गासिखौबो लानानै एरेन्जिं डाबिं मिक्सिं गासिखौबो लानानै टटेल खरस 7,000 थांगोन मेनुवेल दामोबा एसे खरसा बांसिन थांगोन आरो अननानै खालामना होदोलै मानसिफ्राबो गोदानसोथ' बिदि गोदान मानसि लाबोनानै 5,000 बिदि होनबाय थानानै बोरै जाबावोब्रा बे दावदै गलदाफोरखौ एसे बाथारबाय आं एसे गोदान मोजां स्टुडिअ लुनो हायो खोमा एसे मालायफोरनि बायदि जोंखौबो एसे नायदो बे गुबुननि दामग्राजों जोंजों मा डिफारेन्स दं बिसोरो जा दामो जोंबोथ' बेखौनो दामो एखेयानो नोंसोरो गुवाहाटियाव थांबाथ' 10,000थ' होखानांगौ जोंजोंबा गावजों गाव मा एफा कमप्रमाइस आं बे बाथ्राखौनो बुजिनो मोनला माथो होनबावनो देरहाबा फैसाखौथ' होनो गोसो जायो नाथाय थाइसेबो फैसाखौनो मोनफिना जाहैबाय मेथाइया हिट जा फ्लप जा बानायग्राफोरनि जेबो मुलाम्फाया थाहैया जोगोनारसोलै लाजिनोसो ओंखारो आं मालाबा बे गुबुन बाहेरानि एरेन्जारजों जोंजों मा डिफारेन्स दङ बिसिनि स्टेन्डार्डखौ नाय आरो जोंनि अबस्थाखौ नाय माबायदि औ नोंबोथ' मिथिखायोना मिजिं जोंनि कन्डिसनखौ माब्ला डेभेलप जाबावगोन औलै मा जाबावनो मानसिफ्राबो सरकारनि आसायावल' थायोब्रा दा बेफोरखौ रायलायनानै मा मोनबावनो दे बिदिब्ला प्रजेक्टनि खोथाखौ रायलायनोसै नामा औ बेफोरखौलाय रायलायना मा मोनबावोब्रा दे 5,000 जाथोंसै नाथाय नोंनि थाखायसो दे मिजिं नेक्स्ट टाइम हले आं हानाय नंलालै आं ओरैनोबा साउन्ड मनिटरखौनो बायनो हायाखै नै दाबो दे जागोन दे गावजों गाव नायज्लायाबा मारैथो जानो ओरैनोबा गुबुनफ्रा जेबो गुबुनखौनो होखाला जोंखौ ओमफ्राय रेकर्डिंआ दिनैनो नामा दिनैनो जोबगोन नामा सानसे जोबालै दखानसो मोनखो ना माखो साउन्ड डिजाइनिं इन्जिनियारिं मिक्सिं डाबिं एरेन्जिंनि खोथा दं बेयाव गैयाबाबो सप्ताथामसो नांगोन दोंसेगानाव आयौ सप्ताथाम आंलाय सानसेनो जायो सानदोंमोन दामनायफोरखौ आयौ नोंसोरथ' गोदान लासै लासै मिथिगोन दे गाइडखौ लाखिखानोसै नामा औ गाइडखौ लानोसै आं नोंखौ मोजां मोनो नोंबो आंखौ मोजां मोनो सानैजों मोजां मोनलायो सानैजों मोजां मोनलायो आब' प्लिज नोंल' आंखौ हेल्प खालामनो हासिगोन माबोरै बुजियाखिसै आं आगै बे थुलुंगा हिन्जाव गुन्दाया आंखौ थगायनानै आंनिफ्राय फैसा लादों माबोरै नोंखौ माबोरै थगायखो थुलुंगा जाहाजों ब्रेकआप जाखाबायमोन नाथाय थांनाय मासाव आंनाव फन हरना लेंहरनानै